हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरजोबनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैहाय आङो ससियेल मिडियानि सायावहाय नोंथांमोननि सायाव रायलायनो सानदों दा ससियेल मिडिया होननानै बुङोब्ला जोङो जेन'बा यूट्यूब टुइटार फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम बेफोरनो पपुलार ससियेल मिडियायाव होनोब्ला दा बांसिनानो पपुलारसिना होनबा फेसबुक व्हाट्सएप बेफोर ओमफ्राय बेनिफ्राय यूट्यूब ओमफ्राय दा बे जाहैबाय ससियेल मिडियाखौथ' जों बयबो इउज खालामखायो नोंबो खालामो आंबो खालामो दा नोंथाङाबो इउज खालामनायखायसो बे भिडिअखौ नुदों जानांगौ दा बेनि थाखायनो आं बुंनो सानदों दा ससियेल मिडिया ओरैबायदि ग्र' जाबायना दा बयबो जाय मानसिया ससियेल मिडिया इउज खालामना बे जाम्बासो होनगोन नोंखौ दानि बाजाराव दानि मानसिफ्रा नों जुदि फेसबुक एकाउन्टआनो गैया होनबा नोंखौ मानसिफ्रा मिनिगोन जे नोंनाव जुदि व्हाट्सएप एकाउन्टआनो गैया होनबा मानसिफ्रा नोंखौ मिनिगोन दा ससियेल मिडिया उन्दैनिफ्राय लानानै गिदिरफ्रा दा ससियेल मिडियाखौ इउज खालामजोबग्रा जाबाय दा बोरायनावबाबो नों व्हाट्सएप मोनगोन नों बेनाव नों यूट्यूब फेसबुक मोनगोन नोङो ओमफ्राय नों उन्दैबाथ' उन्दै मोनथिजोबखायो बिमा बिफानिखौनो इउज खालामजोबनो रोङो ओमफ्राय जायनाखि नोङो ससियेल मिडियायाव नों ससियेल मिडिया जाफानो हायाबाथाय ससियेल मिडियाखौ इउज खालामनो रोंफायाबाथाय नोंखौ जाम्बा होनगोन दा बेबायदिनो दा जों ससियेल मिडिया ओरैबायदि एडिक्टेड जालांबाय आरोना मानसिफोरनि थाखाय जोंनि नर्माल लाइफआव जों बयबो दसे ओरैनो टाइम मोनबानो ओरै थुबाय सोरजोंबा मानसिजों रायज्लायदोंबाबो न'खराव मानसिफोरजों रायज्लायदोंबाबो ओरै थुबाय थाबाय बबेबा सोरजोंबा लोगो हमनो थांबाबो ओरै थुबाय थागोन बेबायदि जाबाय आरो मानसिफोरनिया थारमाने रियेल लाइफनिफ्राय ससियेल मिडियायावसो गोजोमबाय जों बांसिनानो दा बाहाय माखासे अनेक जों बाराद्राय एडिक्टेड जायोबा माखासे मोजांबो दं गाज्रिबो दं ससियेल मिडियाया दा आङो सिगाङावनो बे गाज्रिफोरखौ खिथानोसै मोजांबो दं दा गाज्रिफोरा जाहैबाय जों बाराद्राय ससियेल मिडियाखौ इउज खालामबाय थाबाय एडिक्टेड जालाङोबा मारै जायो होनबा थारमाने नोङो ओरैबायदि जायो फन दाङाबानो थानो हायो बेबायदि जायो ओंखाम जायालासिनो थानो हागोन नों सानसे खिन्थु फन 5 मिनिट दाङालाबानो थानो हायै बायदि स्टाइल जालाङो आरो मानसिफ्रा माने आंबो एडिक्टेड जालांबायमोन आगोलाय ओमफ्राय दा लासै लासै आं खमायबोगासिनो दं दा जोङो बेखौ मा होनो एडिक्टेड जायोबाबो जों बाराद्राय एडिक्टेड जानो नाङा मोनफ्रोमबो बुस्थुआव जों बाराद्राय एडिक्टेड जाबा माबा मोनसे जायो होननानै जों बयबो मिथिखागौ दा नों बाराद्राय नों फनावल' थाबाय थायोबा फेसबुक व्हाट्सएप इंस्टाग्राम बेफोराव नायबाय थायोबा नोंनि मेगनाबो प्रब्लेम जागोन नोङो मेगनाबो बोरैबा नुवा मोले जालांगोन कन्टिनिउ ब्राइटनेस आरो नों गेम गेलेबाय थायोब्ला दा बेबायदिनो दा बेनि अनगायैबो नोंहा ससियेल मिडियायावल' गोजोनानै थाबाय थायोबा नोंनि हेल्थआबो ना नों एक्सारसाइस खालामालासिनो न' सिङाव थाबाय थानानै गेम गेलेबाय थायोब्ला उन्दुसोमनानै थाबाय थायोबा आथिंनि रोदाफ्रा खारनाय जाला थैफ्रा मोजां खारसारनाय जाला आखाइ रोदा गासिबो मोदोम बडिफ्रा माने हेल्थनि देहायारि माखासे प्रब्लेमफोर जायो दा बेनि थाखायनो जोङो ससियेल मिडियाखौ टाइम हिसाबै इउज खालामनांगौ दा जों बांसिन रियेल लाइफआव गोसो होनांगौ होमबा नों एक्सारसाइसखौ मेइनटेन खालामथारनांगौ जों बयबो एसे जेनेबा नों खारनोबा नों टाइम मोनाबाबो जास्ट ओरैनो दसे ओरैनो एक्सारसाइसखौ जों खालामथारनांगौ ओमफ्राय नों ससियेल मिडियायाव गोजोमबाय थायोब्ला ओरै जै खनसे फेसबुकआव हाबलांबाय ओंखारफिननो हानो नागिरखाया ओरै बोख्लायबानो दाना फेसबुकआव दाना यूट्यूब बायदि भिडिअ मोनग्राल' जाबाय दाना दा बे बिराद इमपेक्ट खालामगासिनो दं यूट्यूबखौ ओरै बोख्लायबानो गोदान भिडिअ मोनबाय थागोन सोरनि कमेन्ट्सआ बेसेबां फैदों बेसेबां फैयाखौ नायबाय थागोन लाइक होगोन रिएक्सन खालामगोन दा बेबायदि आरोना ओरैबायदि एडिक्टेड जालांबाय ओमफ्राय जों माखासे हेल्थ प्रब्लेम जायो बेखौथ' नोंथांमोन आं बुंखाबाय बांद्राय नोङो जेन'बा ससियेल मिडियायावल' गोजोमनानै थाबाय थायोबा 24 घन्टायाव नों जेन'बा 6 घन्टाखौनो गोजोमनानै थाबाय थायोबा नोंनाथ' माबा मोनसे देहायारि एसे प्रब्लेम जागोन ना नों इउज खालामबाय थानो थाल मोनखायो मेगन बोरैबा मोनगोन नों मोदोमफोरखौ बोरैबा मोनलाजोबगोन लेथ्रा मोनगोन मेंनाय मोनबाय थागोन उन्दुनानै नों बेरै मबाइल नायबाय थाबाबो नों मेंनाय मोनबाय थागोन बेबायदिनो जायो दा बेनि अनगायैबो नोंहा माखासे ससियेल मिडिया ओरैबायदि जाहैबाय नोंनि मेगनखौ माने डिसट्राक्सन खालामो नों माबा मोनसे खामानि मावनो सानबाबो जै नों ससियेल मिडियायाव खनसे हाबफ्लांबाय ओंखारफिननो हानो नागिरा फेसबुकआव नों सोरनिबा नों माबा मोनसे खालामनो नागिरनानै फेसबुकआव सोरनिबा मेसेज फैलायबाय मेसेन्जाराव आरो दाना नों फनखौ दांथ'ला होननाय लोगो लोगो दाना व्हाट्सएपआव जेरैबा टिं मेसेज फैलायबाय दा बेबायदि जायो दा नों खनसे हाबफ्लांबाथाय ओंखारफिननो हानो नागिरा बेबायदि जायो दा बेनि थाखायनो एसे टाइम लिमिट इउज खालामनाया मोजां आरो दा ससियेल मिडिया इउज खालामबाय थायोबा नों कन्टिनिउ नों फनल' इउज खालामबाय थायोबा नों माखासे नों स्ट्रेस टेनसनफोर जागोन नोंनाव बोरै टेनसन जागोन होनबा फट' मोनसे आपल'ड खालामसै दा फट' मोनसे आपल'ड खालामनानै बेसेबां लाइक्स मोनखो बेसेबां सोर कमेन्ट्स होखो सोरबा गाज्रि कमेन्ट्स होदों नामा कमेन्ट्स रिप्लाइ खालामसैलाय आरो उनावहाय आधा घन्टा थानानै नायसैलाय बेसेबां लाइक्स मोनखोब्रा नायसैलां होननानै दा बेबायदिनो नोंनाव स्ट्रेस जाबाय थागोन आरो नों सोरनिबा सोरखौबा थानानै सोरखौबा गाज्रि कमेन्ट होनाय माबा सानैयाव अबेबा ग्रुप्सफ्राव गाज्रि रायलायनाय अबेबा ग्रुप्सफ्राव डिबेट खालामनाय दा बैफोर माखासे नोंखौ मेन्टेल माने मेलेमाव नोंखौ
नोंखौ ओरै प्रेसार होबाय थागोन नों जुदि नोंखौ टेनसन खालामबाय थागोन नों माबा मोनसे टपिकनि सायाव नों सोरजोंबा आर्गु खालामनाय डिबेट खालामनाय दा बैफोरखौ आरो सोरबा रिप्लाइ खालामफिनलाय बेबायदिनो ग्रुपफोराव गोबां नांलायनाय मानायफोर सोमजियो डिबेटफोर सोमजियो दा बैफोरो नोंखौ ओरै खालामबाय थागोन दा नों रियेल लाइफआव नोंहा प्रेसारखा आरो नों बै ससियेल मिडियायावबो डाबल प्रेसार जायो दा बेनि थाखायनो जोङो हेल्दि इउसयै हेल्दि वेजों माने मोजां लामाजों जोङो ससियेल मिडियाखौ इउस खालामनांगौ आरो दा बेनि अनगायैबो माखासे नोंनि मेलेमाव माखासे नेगेटिभ बुस्थुफोरा ओरै फैबाय थायो दा बेनि थाखायनो जों ससियेल मिडियाखौ टाइम मथे आरोना मोजां रोखोमै जों इउस खालामनांगौ बाराद्राय जों ससियेल मिडियायाव गोजोमनो नाङा टाइम एसे समफोराव टाइम लिमिट खालामनानै जों इउस खालामनांगौ दा बेनि अनगायैबो दा ससियेल मिडियायाव दा मोजांबो दं मारै होनोब्ला जोङो ससियेल मिडियाखौ नोङो टाइमलि इउस खालामनांगोन नोङो दा बेनि अनगायैबो नोंहा ससियेल मिडियायाव मोनसे मेन खोथाया जाहैबाय मा इनफरमेसन खौरां इनफरमेसन दा ससियेल मिडियानि इनफरमेसना फास्टार जायो जायनाखि इलेक्ट्रनिक मिडिया पेपार मिडिया बेनिफ्राय फास्ट जायो ससियेल मिडियायाव बोरै फास्ट जायो होनबा ससियेल मिडियायाव खुनु जार्नालिस्टनि गोनांथि गैया नोंनो आंनो गासिबो जार्नालिस्ट ओरै फट' खेबबाय नै माबा मोनसे ओरै जादों ओरै उमुक नंगौबाबो नङाबाबो सैथोना असैथो बिदि दा बेनि थाखायनो ससियेल मिडियायाव माखासे बिराद गाज्रिबो दं गाज्रिया बोरै होनोबा ससियेल मिडिया बे नों जायनाखि इनफरमेसन मोनदों बे इनफरमेसना रियेल नंगौना नङा बेखौबो नोङो मोजाङै अथेन्टिक नंगौना नङा बेखौ जों नायनांगौ बियो माखासे खोथा थायो जेनेबा नों माबा मोनसे ओरैनो जानला मोनला शेयार खालामलाबायबाय उमुकनो शेयार खालामाबा नोंहा लोमजागोन न'खराव माबा मोनसे जागोन बिदिखौ गिनानै शेयार खालामलाबायबाय जानला मोनला मेसेजफोरखौनो दा बेफोरबायदियावबो माखासे गाज्रि बुस्थुआ स्प्रेड जानायनिबो चान्स थायो दा बेनि थाखायनो ससियेल मिडियायाव नंगौना नङा बे खोथाफोरा बे भिडिअफोरा सैथो नंमारगौना नंमारा दा बेखौ बिजिरग्रोनानैसो नोंथाङा बासिनानै लानांगौ ओमफ्राय माखासे खोथाया जाहैबाय मा माखासे बिनि इनफरमेसना फास्ट खरासिन जायो दा इनफरमेसनखौ जोङो नंगौना नङाखौ मोननो हायो दा बेनि अनगायैबो नों ससियेल मिडियायाव माखासे मिथियै बाथ्राफोरखौ गोबां सोलोंनो हायो रोंनो हायो इउटुबफ्राव नोङो माखासे अनेक केटागरिसनि भिडिअसफोरनि सायाव नों सोलोंनो हायो गियान बुथुमनो हायो मोजां इनफरमेसन बुथुमनो हायो दा बेबायदिनो दा ससियेल मिडियाजों जों रांबो खामायनो हायो बे मोनसे मोजां जालायबाय दा बेनि अनगायैबो जायनाखि मोनसे मोजांसिना जाहैबाय जोङो कानेक्सन दा ससियेल मिडिया मोनसे गामियाव सोलायबाय ससियेल मिडियानि थ्रुयैहाय नों गामियाव सोलायबाय फेसबुकजोंनो इन्सटाग्रामजों दुनियानि मानसिफोर नोङो लोगो जालायनो हायो बेजों ओरै मिन्थिलायनो हायो उमुगाव ओरै जादों दा मोनसे गोदो बिसिबा गुवार बुहुमा मोनसे बिसिबा गिदिर वार्ल्डआ माने गामियाव बायदि महर सोलायबाय दा बिनि गेजेरजों जायनाखि रिलेसनशिप बे रिलेसनशिपा सोमोन्दोआ खाथिसिन जाबाय आरोना बे मोनसे मोजां दा जों आमेरिकायाव थानाय लोगोजोंबाबो ओरै भिडिअ कल खालामनानै रायलायनो हायो उमुगा मा जादों मा जायाखै स्टेटासफोर नायबानो मिन्थिनो हायो दा बेबायदिनो उमुगा मा मावदों मा मावा बिनि स्ट'रिस नायबाय थाबानो मिन्थिगोन दा बिदिनो मोनसे गामियाव सोलायबाय गोजान रिलेसन थाबाबो मोनसे खाथियाव मोनसे सोलायबाय महर सोलायबाय आरो गोजानाव थाबाबो खाथियाव थानाय बायदि मोनसे गामियारि महर सोलायबाय जायनाखि ससियेल मिडियानि थ्रुयै बे जायो मोजां दा ओरैनो जास्ट जों हेल्दि ससियेल मिडियाखौ इउस खालामनो थाखाय जों मोनसे टाइम लिमिट खालामनांगोन एथ'निफ्राय एथ' घन्टासिम आङो फेसबुक नायगोन नङाबा आङो गेम गेलेगोन दा बेखौ मोनसे नोंहा शिडिउल बानायनानै दोननांगोन ओमफ्राय नों वाट्सएपआव आं एथ' टाइमाव नायगोन बिनिफ्राय आं उन्दुगोन दा बेबायदिनो मोनसे शिडिउल टाइम खालामनानै दोनोबा नों ससियेल मिडियानिफ्राय एडिक्टेड जानायनिफ्राय नों गोजानाव थागोन दा ओरैबायदि जायो ससियेल मिडियानिफ्राय नों जेनेबा 3 घन्टा नों फेसबुक नायबाय थानानै नोङो जेबो मोननाय नङा मोनसे दखानाव थांनानै दखानाव ओरैनो गिदिंफिननानै फैफिननाय बायदि जायो बेबायदि जायो ओमफ्राय दा नों बिनि सोलायै नों जुदि 3 घन्टा नों मुभि नायोबा सिनेमा नायोबा बाहाय नों माखासे गियानबो मोनगोन इन्टारेस्टबो मोनगोन रिलेक्सबो मोनगोन बेबायदि आरो दा नों फेसबुकआव जाना ओरै स्क्रल डाउन बोख्लायलांबाय थादो नों ओरैबायदि जायो एखमबा समावहाय बबेबा शपिं मलाव थांनानै गिदिंनानै फैफिननाय बेबायदि मोनगोन आरो नों थारमाने दसे 3 घन्टा फेसबुक नायनानैबो जेबो मिन्थियै बेबायदिबो मोनगोन नों दा बेनि थाखायनो जों बाराद्राय टाइम हगारनाङा ससियेल मिडियायाव दा नों ससियेल मिडियानिफ्राय नों जेनेबा माबाफोर टेनसन जायोबा नों कमेडि भिडिअसफोर नाय ओमफ्राय नोङो बबे बुस्थुखौ नायनानै नों मोजां मोनो बेफोराव टाइम हगार आरोना ओमफ्राय नों इसिबां माने कन्टिनिउ स्क्रल डाउन खालामबाय थायोबा फेसबुकफोरावहाय नों खर'सो गाज्रि जाजोबो नों दा बिनि सोलायै नों 3 घन्टानि सिनेमा नायबा आं दहाय होनाया बाय साबसिन रिलेक्स जायो होननानै बेबायदिनो दा जों टाइम लिमिट हिसाबै जों माखासे इउस खालामनाया मोजां ससियेल मिडियाखौ बाहाय गोबां गाज्रिफोरबो दं दा ससियेल मिडियानि इनफरमेसनफोरा नंमारगोना नंमारा बेखौ नोंथांमोना नायबिजिरनांगोन दा बेफोरनो आसा खालामबाय नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनदों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो नोंथाङा जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा आंखौ ससियेल मिडियायाव फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामाखैबा बाहाय फल' खालामनो हागोन बाहाय माखासे आपडेट्सफोरखौ आं होबाय थायो दा एसेनोसै दिनै भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जाबाय ससियेल मिडियाखौ टाइम शिडिउल खालामनानै इउस खालाम नङाबा बिराद एडिक्टेड जालाङो आरो मोनसे एडिक्टेडा जाहैबाय फुङाव सिखारग्रोमोना मेसेजफोरखौ चेक खालामनाङा जै चेक खालामदावबायना ओरै खालामदाव वाट्सएपआव नायनाया अबेबा फेसबुकआव होलांगोन दाना फेसबुकनिफ्राय ओरै इउटुबाव हाबलांगोन दानो सिखारला ओरै पस्टन खालामबाय थानानै 9टा 10टा जालायलाङो एखमबा बन्द' टाइमावथ' दा बेबायदिनो जायो मानसिफोरना ओरैबायदि मेन्टेलिटिया बयबो जायो बिदिनो दानो सिखारथ'लालां
दसे फेसबुक नायसै दसे गेम गेलेनोसै ना गेम गेलेखांनानै दाना आरो जानोसैलाय दसे फेसबुक नायसैलाय इन्सटाग्राम नायसैलाय वाट्सएप नायसैलाय बेबायदि जायो दा बेबायदिनो बाय बाय